गोजोन मानि UPPL सान्थि मानि प्रमद बर' गोजोन मानि प्रमद मोनसे खाहक जादों माने बयबो आइ आफा रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि भटारानो बा रायजोफ्रानो बुं बयबो लोब लोब फैदों UPPL दोलोखौ हेफाजाब होनो थाखाय प्रमद बर' सारनि नेतृत्वआव जे सरकार सोलिदोंमोन आरो प्रमद बर' सारनि जे नेतृत्वआव दल सोलिबाय थादों बिनि आरो नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि खौसे लानानै जि सरकार खुंनाय शान्तिप्रिय जितु माने बिटिआर खालामनो हादों बेबायदि हिसाबै बयबो जाति जनगोष्ठीनि आइ आफा रायजो राजा बयबो बुद्धिजीबी आरो भटारफोरा रायजोफोरा बुंदों जे फैबाय थानाय समाव प्रमद बर' सारखौ फिन सरकार लाबोफिनगोन आरो सरकाराव सिट बानायफिननांगौ होननानै बयबो बुंलायदों दा बेबायदि हिसाबै जोंनि सुक्लाय सेरफांनि फ्रायबो UPPL दोलोखौ बयबो जाति जनगोष्ठीनि दैदेनगिरिफोरानो बुं बा समाजनि बुद्धिजीबीफोरानो बुं बा भटारफ्रा खौसे जानानै UPPLनो भट होनो थाखाय थियारि आरो 22 तारिखे भट होखांनायनि उनाव 26 तारिखे जितु रिजाल्ट बे रिजाल्टआव UPPLआ देरहागोना रोखा जानानै दङ। जिहेतु नोंथांनि बियाबाव दिनै बावैसो आसामनि जितु केबिनेट मन्त्रि रमेश पेगु बिथाङा BJP दोलोनि जानानै जितु बिसायख'थि मेलाव बाहागो लाफैदों बिथांमोननि केपासिटिजों रायजोआव हाबदों बा माने समाजाव हाबदों आरो बिथांमोननि जिफोर हाबनाय पजिशन जों नुगासिनो दङ ससियेल मिडियानो बा रायजो राजाफ्रा बुंगासिनो दङ जे UPPLआ फार्स्टआव थांगासिनो दङ आरो खामानि मावगासिनो दङ मोनफ्रोमबो सुबुरियाव दिनैनि तारिखआव खनब्रै खनबा 10-12 लागि हाबबाय आंथ' खुनु माने प्रब्लेमानो गैया बयबो रायजोफ्रा वेलकाम खालामो दसेनो थाङोबानो 100-200 मानसिया जमा जायो नोंथांमोना प्रेक्टिकेलि नुदों बेवहाय बयबो फैदों बयबो बाहागो लाफैदों आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव UPPLआ देरहागोना रोखा सिउर जानानै दङ। जिहेतु नोंथांनियाव नोंथांजों गोबां दोलनि दैदेनगिरिफोरा जिहेतु जयनिं जाफैबाय बेनि समाव BJPनि आदर्श नीति आरो आदर्शखौ मोजां मोनाखै हयथ' बिनिखायनो जोंनि UPPL दोलोआव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार आरो UPPL दोलो बिनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै BJPनियानो होन बा BPFनियानो होन गुबुन गुबुन दोलोनि राजखान्थि दोलोफोरनि आरो अराजनितिक दोलोनि बेवहाय दैदेनगिरिफ्रा जुगदान जादों आरो बेबायदि हिसाबै जोंनि UPPL हान्जाया फैबाय थानाय समाव सरकारबो दागोन प्रमद बर' साराबो सिट जागोन आरो UPPLनिफ्राय 100% देरहानायाबो रोखा जानानै दं।